दा बन्द' जाबाय आरोना लोगोफोर दा बेयावसो थाब्लानो बैयाव थांनांसिगोन नै बिथिं हेल' गाइस बे आंनि अजमबुद ब्लग चेनेलहाय आं बयखौबो थाबाय थ' गाइस दिनैनि भिडिअखौनोसो नायलांबाय थादो आङो दिनैहाय मोनसे जायगायावहाय थांनो नागिरदों आरो दा आङो मोनसे प्रब्लेम जाबाय आरोना माने बल गेलेग्रा जुथाया माने जिबाय बुट जुथा होन नालाय बे जुथाया जिबाय बे जुथाखौ आङो सुथाब लांनो नागिरदों दा बेखौ हाथायाव थांसै आरोना दा गोजान एसे जोंनि एसे गोजान जायो आरो दा बेखौ नायलांबाय था नोंसोरो आरो सोरबाफोर गोदान नायदोंब्ला साबसक्राइब खालामनो हादो आरो शेयार खालामबानो जाबाय थ' गाइस भिडिअखौ स्टार्ट खालामलांबाय थादो लोगोफोर जुथाखौ लाबाय आङो लाखाबाय दा बेगाव सोना लाखाबाय आरोना दा आङो बेगखौ बहा दोनफ्लांखो बावगारलायबाय लोगोफोर माबायदि जिदों जुथाखौ नायनो हागोन फुरा हायावनो माने नांबाय थायो नालाय बेयावनो जिबाय आरो बोरैबा नांसनबायलै बुस्थुआ नै बेनो बेखौ नुबाय गाइसमोन नायगालाय नायगौमोन खिन्थु जिबायसो नै बाय नै लोगोफोर बेनो आरोना जुथाया फुरा बिदिनो गेले सेस जाजोब्बाय जुथायानो दानिखौ नायनो हागोन नै बेयावहाय नैथिं नै बेबायदि जिबाय आरो बुस्थुआ नै बेयाव नांबाय थायोलै बुस्थुआ बेयावनो नाङो जिदों बे बुस्थुआ दे फुरा जिखाबाय आरो नैथिं फुरा बेखौ राउन्ड सिथाबबाय नै राउन्ड थेवबो बियो जिबाय आरो ओइ जिनांगौआ जिखायो नङा होमबा लोगोफोर नैबे नै जिबाय बियो नैबे बुस्थुआ नै हा दंजोबो बेयाव दा बेखौ लांनो नागिरदों आं दा नोंसोर नायलांबाय था जोबजासिम नायनो हाबानो जाबाय नैबेनि नुबाय लोगोफोर नैबे बुस्थुआ फुरा जिदों आरो नै बेयावनो सुथाबखानायसो दङ होमब्लाबो जिबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेसेबां लागोन बेखौबो मिथिला नैबे सिगाङावहाय एसे माबा लादोंमोन 80 लादोंमोन 80 थाखा दा एसे बारा लानो हागौ दा प्लास्टिकआवहाय सोना लानोसै नैखौ नायनो हागोन नै सोना लानोसै दा बेखौ मोजाङै सोनानै फुरा सुथाबहैगोन आरोना हाथायाव नायलांबाय था नोंसोर नै सोना लाबाय नै लोगोफोर सोखाबाय दा थांसै नायनो हागोन ओमफ्राय दा लोगोफोर थांबाय थानोसै आङो नोंसोर नायलांबाय थादो भिडिअखौ दा नै लाबाय दा लोगोफोर नोंसोर नायलांबाय थादो आरो बारा गोजानानो एसे गाइस नै बाइकखौ स्टार्ट खालामसै बिथिंहाय एसे थब फैनांगोन दा लोगोफोर नोंसोर नायलांबाय थादो भिडिअखौ आरो भिडिअखौ स्टार्ट खालामसै गाइस आङो दा नै मोनफैबाय लामासिम दा थांबाय थादों आरोना दा लोगोफोर बारा गोजान गैला आंनि दा थांनांगौ जायगाया दा नोंसोर नायलांबाय थादो भिडिअखौ आरो दा इसेबां गोजान गैला आरोना दा बिथिं नायनो हागोन जायगाखौ फुरा माइबारि गोदान माइ गायनाय नालाय जोबोद मोजां नुदों बिथिंहाय लामाखौ आरो दा आं नोंसोरनो देखायलांबाय थागोन थ' गाइस भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जालानो दा बन्द' जाबाय आरोना लोगोफोर दा बेयावसो थाब्लानो बैयाव थांनांसिगोन नै बिथिं दा नायलांबाय थादों नोंसोरो बे बजारा फुरा बेयाव बिस्थिबार बाजार होनो बेखौ लोगोफोर बिस्थिबार बाजार बिदि नायनो हागोन आरोना दा बन्द' जाजोब्बाय आङो दा लेट फैबाय नालाय दा दसेनो बन्द' जायो आरोना बेवहाय लोगोफोर हरिसिंगा कलेजआ नैबे जों फरायनाया नै सिगांहाय बेनो नायनो हागोन फुरा बिस्थिया नैबे बजार आरो बेयाव नायनो हागोन नै सुथाबबाय सुथाबबाय थादों नै लबरफोरखौ नायनोबा नै लबर फुरा लबर लानोबाय सुथाबबाय थादों बेनोमोन Asyik naruh.
र' गोसो दायोमोन दिनै नायगोन बजारा जोब्बायलै लोगोफोर नै नायरेंफोरा मिथिबो दा मोनसे बुस्थु नागिरनो सानदों लासआव फैबायना नै लोगोफोर नायनो हागोन ना लोगोफोर गैलालै बजारा